हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं सिनला नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय। दायो आङो ओंखारलांनो नागिरदों गामियाव आरोना। गामियाव जोंना दिनै गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौ बोसोन होनाय इदि खालामनो नागिरदों आरोना। दिनै बैसागुनि 1 तारिख नालाय गामियैनो ज' खालामदों आरो ओमफ्रायो बिदिनो मान होनायजों लोगोसे गेलेनायफोरखौबो लानो नागिरदों आरोना। जोंना दिनैसो एसे बारा एडभान्स लानाय जादिया, दिनै 1 तारिखआवसो लानाय जाबाय आरो। मानो होनोबा जोंना मोसाखाया नालाय दिनै 1 तारिखआव, गाबोन 2 तारिखनिफ्रायसो मोसाखागोन नालाय। ओमफ्राय बिदिनो मान होखांनानै ओरिखांनानै लानोसै होननानै गेलेनायफोरखौ एसे रंजानायबो लानांगौ होननानै लानो नागिरदों आरोना दायो जोंना। ओमफ्रायो आङो देखायलांगोन आरो दायो नोंथांमोननो, नायलांबानो जाबाय मा मा गेम होयो आं मिन्थिथ'ला दायो, दाहायसो थांबासो मिन्थिसिगोन। दायो एसे सनमान लानोसै आरोना गिदिरफोरखौ, नायलांबाय थाबानो जाबाय। बिब्दिब्ला दायो खुलुमनाय हाबाफारि मोनफैबाय आरोना, जोङो खुलुमनो रेडि। आङो फैग्रोमोना मोसाफैदों आरोना, ओमफ्राय नै माबायदि जाखो ना गरम दै, बिसोरो जों मोसाबाय थाबासो फैदों खोमा लास्टआव ना। ओमफ्राय दायो खुलुमनाय हाबाफारि जाबाय आरोना। दा खुलुमलांनायखौ देखायनोसै आङो नोंथांमोननो, नायलांबानो जाबाय गासिबो। नङा आथिं फाइन थांथारो। दायो मोसाखांबाय, मान होखांबाय, दायो जोंना दो बुख्रुबनाय मोनफैबाय। दो बुख्रुबनोसै, दो बुख्रुबखांनायनि उनाव दिरुंबो लायोना, काबादि गेलेनोसै। ओमफ्राय दा दो बुख्रुबहैनोसै आरो जोङो ज'नो। फैदो बयबो फैदो। ओइ सन्जु फैदो, थांनोसै जोङो दायो दो बुख्रुबग्रा जायगायाव, बैथिं आरोना फोथारावहाय। बुख्रुबनाय फालानै दायो आदा थेफ्राया बुख्रुबनो नागिरदों आरोना। नै सारेगामासो मोसाबाय थाबाय, एसेयावनो मोनसिगौमोन, मोनथारसिगौमोन। सालायो दालाल खालामदो, दालाल मिन्थिया मालायबा सोर गारहरखो, हाथारसिगौ आरो आदा दसरथ आरोना। नै ओमफ्रायो दोआनो अबेथिं दङ, नै जि बुहैबाय। नै मोननाय बायदि मोनखादोंमोन दा नोङो, मोननाय बायदि मोनखादोंमोन एकदम खाथियावनो, माने बुबाथाय बायसिजोबनाय बायदि नुखादोंमोन आङो। नै नङाबा ओरैसो जाबाय दे बुदो जाबायलै, गैला नों मोनाबा मोनला। मोनबाय। एबार जुनु नोंसोर बुखांबाय बुवाखैना नोंसोरो? बुखांबाय। ओमफ्राय नोंसोर बबेथिं थांनाय? सिदा थांदोंना खेंख्रा? नोंथिं थांदों? बाजैनि न' बुदों दायो, बाजैनि न' थांगासिनो बुनो। हौवाया नायगासिनो इनो थिख्लि लानानै, गांग्रोमलायबावबायसो नै, गांग्रोमलायबावबायसो। मायदि मोननाय? मोननाय बायदि मोनाखै? जिर'ना बाजेरैथि थांगासिनो। खन लानाया मोजां ला। औ दासो जादों, बरिया जादों।
Ai खोन्थानाङा दै खोन्थानाङा Lede mama. Wah, mana sih menai jadi amthana nai? Ayu, salah. Mana sih mana bila ini lagi? Mana sih mana yang pudang? Mana sih mana? Price mana sih mana? Daya जोंहा बिमानि फाला आरो ना बिमाया बुंनो नागिरबाय बुंनो लुगैनाय हाथारलानो ओरैबायदि गोलाव गिदिर लाखादों नै गनखौ मोनगोन ना मोनाथाय दासो नुसिगोन एबारसो गन्थंखौ लाखोमानाङा गन्थंखौ सिदा खा गन सिदा गन्थं माबानो दे थांदो गन सिदा थांबाय था जादों इदि आइथा खायलें थाङो एसे खायलें बरिया सिदा थांबाय खोनासाबाय आइथायानो खायलें लाखायो नों लाना होदों Asyik kainin lange, angkot tuh naik deh. Naik kainin mana deh? Ori bapak makanya. Naik kainin mana? Oh di sudah. Ini lah bukan dapat dulu nanti. Kuliah mana? Ini mana? Aku belum ada kuliah mana. Ayo. Menkara silang. Zirai kosong kosong mana kosong karena ini kita tetap aja kosong zirai kosong tap ra zirai kosong zirai skar zirai kosong zirai kosong ready 1 2 3 zirai kosong Atam lo share nane. Ab mane skar. Oh, you bau dengan jam. Ab mane maman bau deh. Rai lian mana? Buru ni rai lian apa bau na? Buru ni. Enggak buru ni. Sakit panas layu. Ini ada kerja, percaya ke? Iya, jangan kangen ang doain kita kasih kangen. Mana yang hasil? Kosong. Gila. Pikir baik. Nonga. Saja tu ni asal sekian jangan. Kosong. Zirai, tatap deh. Kosong. Zirai. Kosong. Zirai. Kosong. Hala. Zirai. Hala. Naik berapa nih? Azang lu duhai ni bangun dong. Ayo dah bang nak. Kosong. Zirai. Kosong. Zirai. Kosong. Zirai. Kosong. Zirai. Mau. Deh second deh. 4 second. Lama. Hatta lama. 4 second. Second Hasna. Zasna. Neng tuh ya kimon. Hayana. Oh itu. Udah. Kontam ada ya. Kontam. Hayya maya ya. Neng tuh na. Dirung bonaयखौ जों लायालै नोंसोर प्राइसखौ लाखा जों हाखाया ओरैनोबाबो हागोन बुरखायदों जोंखौ
बोनोसै दे होमबालाय लोगोफोर दायो ज' सिखार गेलेखांबाय आरोना ओमफ्रायो ज' सिखार गेलेखांनानै दायो दिरुं बोलायनो नागिरदों ओमफ्राय दिरुं बोलायनायाव बाहागो लानो नागिरदों जोंजों बिहामजोफोरजोंनो ओमफ्राय जोङो बिहामजोफोरजों हाखाया आरोना जोङो ओरैनो बिसोरनो प्राइजखौ होनो नागिरखादोंमोन ओमफ्राय बोनांगौनो हाबाबो हायाबाबो जोंना गैखायानो इसिनिल' दं मानसिफोरानो हायाबा बोसिगोन होनदोंबा बोनोसै जोङो जिखुनु जों हाखाया ओरैनोबाबो इसोरो इमान लोदो लोदो दं इमान गिदिर गिदिर दं बोनोसै आरोना जिखुनु फुर्टि खालामसै इन्टारेस्ट खालामसै नायलांबानो जाबाय नोंसोरबो गोलैगोन नङाबा Ready? 1, 2, 3. राउन्ड एबार फार्स्ट राउन्डआव सिख्लाफोरा देरहाबाय बुरिफोरा जेनेबा सेरेब लोङै लोङै जाला बुजोब्बाय सिख्लाफोरा सेरेब लोङा जों गोथां बिदै लोङो ओंखायनो देरहादों बुरिफोरा सेरेब लोङै लोङै बुजोब्बाय जाला जाबाय सिख्लाफोरा गैया खनसे जेनबाय बुरिफ्रा बोगासिनो मोना खोलैजोबदों खेबसेनो फाइनल फाइनल लास्ट फाइनल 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 सिख्लाफोरा मा जाखो सेस बुरिफोरा देरहाबाय सिख्लाफोरा जेनबाय गल' गथ' जाजोब्बाय जाला जाला नै बेथ' जाला नै सेस आखाइ गोजा गोजा जाजोब्बायनो उन्दु उन्दु जायोथ' आखाइया थैसाम खालायगोनथ' आरो नोंसोरखौ पजिसनाव टाइम खिथाखादों माथो कमेन्टखौ खोनासंदो कमेन्टखौ नोंसोर माबायदि मोनदों देरहानानै बिराद मोजां मोनदों सिख्लाफोरा बिराद दुखु बेसोरा सेंग्राफोरा सिख्लाफोरजों एसे सापर्ट खालामनांगौ जों दुखु मोनो ओइ नै सेंग्राफोरा नै ओरै दं जोब्बाय रेडि बिनजराया गोबां आग बारायगासिनो दं सेकेन्ड 5 सेकेन्ड थादा सोर सासेमोन औ थादा बियो नै फासा बियो सेकेन्ड मा नाम लिरदोंमोनलाय आरोना जोङो ओरैबायदि दख'ना गाननानै खस्थ' खारदों ओमफ्राय आं फार्स्ट सेकेन्ड आरोना सिगांबो जों थांनाय बोसोराव फार्स्ट सेकेन्ड मोनदोंमोन ना ओमफ्राय नै मादैया थार्ड मोनदों बेसे मोनदों जोंसो मिथिगौ आरोना जोङो दा एकदम कल्ड ड्रिंक लोंनो मोननांसिगौमोन खारखांलायबाय दायो काबादि फैगोन काबादिखौबो नायनो हागोन नोंथांमोना देखायगोन काबादि माबाखादो होखादो काबादि गेलेखानोसै जोङो एबार आंखौ मोनगोन साननाय ना मोना सानगोन मोनो हागोन सानखादों आइ आंखौ मोनगोन सानखादोंनो खबाथिखौ मोनगोन सानखानाय ना मोना सानखादोंमोन नोङो आङो एसे देरहागोन बायदि मोनखादों आरोना सेकेन्डबाबो थार्डबाबो आरोना ओमफ्राय मोनखाबायबो नामाबो खबाथियावनो
Rosmi नाम गोदाना Rosmi देखायखांबाय जेनग्राया जेनग्राफोरानो साला नों अबेसे गोलावसिन खारनाय आइ सोरबा फर थांदोंमोन ना फर थांनाया सोरमोन फरावनो लुफिखामोन आरो दै फराव होयो थाब होयो दाय काबादि गेलेनोसै जोङो ओरैबायदि इन्ट्रेस्ट जादों आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो जों हाबामोन ना इसोर जों नारा थानायखायसो हादों नङाबा गाहाय गाहायबा बेसे खारनो हायोमोन नंगौरा नंगौ नों बेसे गोलाव खारनाय बाजै नों बेसे गोलाव खारनाय खारासै थाबोबाय आइ आइ ओमफ्राय बेसेरा गोलैदों आख' नालाय ओइ नै मा बौखो ना माखो नै बौबाय नै यो बौबाय इयो आंनि फार्स्टमोन डेन्जार खारखायो बियो बेसेरा गोलैदों आरोना अन्थाव बाथावनो मा बुस्थुखौ ए थायो ओइ खनसे नोंना हान्थुआ दोलादोंमोन ना एबार दोलायाखै दा दोलायाखै एबार मोखाङा दोला जाबाय सिगां हान्थु दोलादोंमोन गेलेनोसै दायो रेडि काबादि गेलेनो Kondai, bignya kondai, kondai. Dari sebelah dari baik. Binga thai kerja. Lo thai juga mana sih? Sebelah dari baik. Orang pada sekolah kanan ngarang. Sudah, ada bingi tu. Bingi na nari tu. Sampai. Oh, sudah sampai tiga, saja. Singkarena, kontak. लोगोफोर जोङो देराबाय आरो ना काबादि गेलेनायाव दहायो देरागोना देराया एसे गिनाय फैदोंमोन माने ओमफ्राय जोङो सिख्ला पार्टिया देराबाय जोङो थांनाय बोसोराव जोङो जेनदोंमोन ना थांनाय बोसोरावबो जोङो देरहाखागौमोन एखेबारे खिलिमिलिजोंनो मा होनो सिख्लाफोरा जेनदों आरो ना ओमफ्रायो बिहामजोफोरा देरहाबाय थांनाय बोसोराव ओमफ्रायो जोङो एबार देरहाबाय आरो ना जेनबाय ओमफ्रायो बिहामजोफोराबो जेनग्राफोरा आं नागिरैनि र' बिहामजो जेननायखौ देखायनि र' आङो जेनबाय नै थांनाय बोसोराव जेननाय ना देरहानायमोन थांनाय बोसोराव देरहादोंमोन जोङो ओमफ्राय सिख्लाफोरखौ देरहाहोबाय देग्लाय नङाबा बिसोर गाज्रि मोनगोन ना ओंखायनो ओमफ्राय बिसोरो दिरुं बोलायनायाव देरहाबाय आरो ना नुवाखै नायलाय माबायदि लोदो बिसोरनो हायो जोङो देरहाबाय जोंहा देरहाबाय
नै लुपसिया खनबेसे हमजानाय लुपसिया खनबेसे हमजानाय खेनसेल' बिराद बोलो नोंसोर ओमफ्राय नोङो खनबेसे गोलैनाय आं खननैल'सो खादोंमोन ना खननैल'सो खननैयाव गोलैखादों ओमफ्राय आंखौ थिगसे होसोदोंमोन बेसेरा खांख्राइ बायदि बिराद बोलो दंनायखौ नायबाय थादोंमोन आं आंखौ सैबानो थैयो बेखौ फोथैबा आं माने देरहागोन सानदोंमोन हाया माने खांख्राइ बायदि बिराद खेबनो हायो बे आंखौ फोथैनो जुजियो आरो ओमफ्राय आंखौ फोथैनो हाया माने आंखौ फोथैबाथाय गावसा देरहागोन सानदों आरो ओमफ्राय आरो थैथारा आरोना देरहाबाय बेहाबा गेलेयाखै नै बेहा दिरुंबो बोलायाखै गेलेयाखैबो आखाइया गाज्रि जाना दं एसे नै जोंना सिख्लाफोरा इबो सासे दं आरोना इबो सासे दङ सिख्लाफोरा आंबोहाय देरहाबायना ओमफ्राय नोङो माबोरै थैनायमोनलाय दहायो आङो हाङा खेबथाम गाहाम खारनानै हाङानो गहैदों बियो खनथामसोना हारसिं थैदों सिमा गानो मोनालासिनो ओमफ्राय थांखांफिननाय जाबाय आरो दा एसे देरहाबाय नालाय थांखांफिनबाय देरहाबाय जोंहा सिख्लाना बुरियाव नोङो सिख्लाना बुरियाव जोङो बुरियाव बेसेरा जेनदों जों जेनबायहाय दिरुं बोनायाव देरहादों जेनबाय बेसेरा नै आजायाबो जि हाखादोंमोन आं इसोर फेजेनगारबाय आयो आंखौ खनसे खर'आवनो जख्रेबनानै लाखादों माने ओमफ्राय सातजन जों खैजन दंमोन सयजन ना माथाय सयजन ना मा दंमोन खनसेनो बुथारजोबनो नागिरखाबायमोन ओमफ्राय गैया बे जेनथै इसिनियावनो देरहाबाय आरोना जोङो गेलेखांबाय दायो लोगोफोर आङो जेबो गेलेनायबो गैला नालाय आङो भिडिअखौ फोजोबनोसै आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो